नहीं वो कौन होता है उसका बाप का जगह है क्या ये वो कौन होता है अगर उसका बाप का जगह होता है तो वो कर सकते हैं लेकिन वो कोई ना उसका बाप की जगह है अगरतला क्या उसका बाप का जगह है क्या नंदनगर थाना उसका बाप का जगह है कौन है वो যতন হামবাই সিনি যত মিডিয়া সন নার যতন সিও মিয়া সালনি গথনা তিনটানি গথনা তে আপনি পরে নুখানা আং সাকবাই থাং যে নন্দনগর আমচাইও সিনি গোबांमा मैखुथुं फालनाय सिनि तिप्रासा दफानि बर'र जे एएमसी नि मुंगै वेन्डलाइजेशन खायजों सबाय सुक्रुप खायजों माने फिया संगाबनो तरक तरक ताबु तजन्त खाय चेरी दंगो संगाबो खोनाका एएमसी नि तरफ থেকে কোনো আমहाय কোনো একটা অর্ডার করে फियाबा निजिनि साक व्यक्तिगत मुचुंमानि बिसिंतै बरगाबो एएमसी नि मुंनावै बर मिया थाङै सबाय सुक्रुपनि संताबो तरक तरक माने दं दिनै एक्चुअली आं सालनो FIR आं फाइल खायनानै दं माने सिनि खुमुलंगो बसकांगो सिनि टीटीआईडीसी काउंसिल सेशन दंनै जेहेतु आं आरो नि बीएससी नि बो आरो मेम्बर नि कायसे खरसा मेम्बर दं माने सिनि मीटिंग रिंजागै आं दिनै एफुंगो एटेन्ड खायमाले FIR खायमाले आं मगै सारिगो आरो फैगोन रस खायया ते अबनो पाइया लागलो सिनि मेयर सिनि ब दीपक मजुमदार बो मालाय दं माने इन थासिं बनो फोन खायमाने बो आउट ऑफ स्टेशन बो खाना फाइदिनि साव तो बर कायसे कल खांगे खाना बर बो मेयर बायबो मालायनि बागै आं एकदम ट्राई तो जा इवेन सिनागिनी कचाम ऑनरेबल सीएम सिनि सर पूर्ण चौंद चौमतिया बर वामै करमानि बिसिंतै इवेन एलंग बुबाग्रा बो करमानि बिसिंतै अमन काहम के समानि बिसिंतै आमतिनि और एनसीसी पीएस और तिनि एफआईआर लॉज खायजाका जे मियानि गथना तयै जे व्यक्तिगत आश्रके चिनि दफानो माने चिकन खे नुकजाखा नर जतो नखाना भिडियो रिएक्शन नि बिसिंतै बिनि फेस नि रिएक्शन माने बोथारनाय तकथारनाय सुकुरनाय है माहाय बिनि मकल नखना आं कुबिकक सानन थांगा गांकाय बिनि आ रिएक्शन नुगै 2016 वो जेफ्रु तिप्रासार 23 আগস্ট আগরতলা শহর তৎকালীন বামফ্রন্ট সরকারनि আমল আগরতला শহর বুজাं माने आबनो सां मुइतो मानसि हायसि जे बिनि रिएक्शन बाय आ जराव बाहायनो हेलमेट बाय बिसों मार्क बुजां नुखाना बहगला थिरजां माने सेम बिनि आ रिएक्शन हायसि माने तिप्रासांगनो बरक तुं फ्लाजागै बरने ऑटोमेटिकली आसक थामसि बेंनिफ्राय बरक फाय हायसि बियांनि आ थामसि फाय मनो साबडी करखा जे मियासिनि बुखुक जरंनि गोबांमा बर मखैदों थाइखैदों नष्ट खायनायनि बागै आमना आं साकाबले আগরতলা केबनि बुफानि জাগায়া যদি কেউ এখন এই মিডিয়া তরফ থেকে যদি শুনতে চায় আমি কইতেছি এখন আগরতলা কারের বাপের জায়গা নয় সবারের অধিকার ত্রিপুরা সবারের জায়গা কিন্তু ওর আছে গুন্ডামি মাফিয়া গিরি আবার চলে আইছি উই আর দ্য সান অফ দ্য সয়েল এন্ড উই নো হাউ টু ফাইট ব্যাক নাও আইছি जोंबो सिकाताबो बाइके चबा खायनाय अमायके सालब्रुम चिरि मखर किरिकर खाय ता तंग देहायसि आंगाबो मेसेज नानै बुसुमानि खाका हाम तिप्रासारनो सिसादि जों महाय तमुनो दफा माय दंगांकाय जों तेबो कलंनाय हायसि जेकुनो समय एनी टाइम एनीवेयर एनी प्लेस आबो नंदनगरंखा मखैतन फारमान बिसिंतै टाइनसनि किसिसा गारि बाइक थुताय पानो तिप्रासन खनो हान्यो बुलानि बाय गुथुमि फायजाना हायसि आरोबो नोंजुन तिप्रासनि আগরতলা सनो नुइदंकाय ए तांनि नमाय खायनि बाजा देसि नि दारानि बागै नि मनायनि बागै नि ताखुंनि बागै नों मा बाजाना हायसि बोरै बोसारो रिक्सा ड्राइभार बाय 10 टाका बांद करिफानो कक बांलाय मानो हायसि कारण बर आबनि चेष्टा सिनि बरनो सब समय नम जागो आबना मिया कासे कक साव जीवन थैना वाइसा नों गाहामैबो हामियाबो वाइसा नों थैनो किन्तु किरि मांले नों तंहांके नों सारा जीवन किरिउन थैजिना हायसि थैनानि सिगां सामुं गाहाम फै बखा कटरखौनो सोंनो नांनाय हायसि एन जों जे तामसो नों किरनानि बानो नि अधिकार नों सायमान दङ नि सायमान नों बे सि दङ नोंथां बरनो किरिना जों कक मा सानाय हायसि आबनि बागै एन आबनि बागै जेकुनो আগরতলা শহর एनीवेयर इन আগরতলা एनीवेयर इन त्रिपुरा जेकुनो जागा मा सिचुएशन दंके आं आर्नेस्टली जत आं रिक्वेस्ट खायो आनि जत तिप्रासा ताखुकै बुहुक जों खरकसानि बागै बो रांखलपा नोंथों गाइपेन फोंथों मल सम्पा नोंथों जों सिनि ताखुक बुकुनि बागै सेमा बाजानाय आनमि आं खुब बखा दुखु नांकाबले ओ दुखु नांसोका माने दुखु नांसोका तिप्रासार तै बसक अत्याचार खायसिनाय वाइसाका बलेक चमनि वाइसाका अभिनगर बियां निजनि क्लाबनि पेटो क्लाबनि मुङै बरक सहर तिन लाख थिरवाहाय खायो काका मुख साहर तै बसक खायजक तंसिना बा सो आपन बै तै कुनो अब ताक तै कुनो रेहाय करै
Abon bagai je ব্যক্তিগত je taba je gundami saksa sokol mafia naman janai kabai kiri jagai tong knau bong ni muktinyo sing thop sapan damrian nangna hesi abon banyo sing FIR khaika sine TIS rokbo khaite belai kaham kok sini তরফ থেকে हम एकदम कड़क साजा इवन SP बे कक सका एनमी SP बे कक सामन बिसिं SDP बे कक सका सब कड़क एक्शन नांनाय हसी आवन बगै आं खूब दुखु नांजा तांगाय हिंदी मिया सिनि खरकसा आनि आमानि समान ब 10 20 सिनि कलय बुखुकजक सिनि रांखल काइपें बर मिया तामसा नर तिनि बसु फालि मांका नां मासंगा सार सों बाके फालनाय तीनटानि समय चिनो बर सिनि बेवनो तटफट नस्त खायनि इंगो खायनि सेंखा जों जे फुङाव फालिमा मानिसे अ फालबानि ब जे जों गारि बारासो इंगियाखौ माइजा साखानि सोमोन माइचिया खमिसौ ताम साखा साकापसा बन्दुति काइसा साखुनसौ खायरका बंनि आकक खनावै आबनि बागै उलल ताइवैसा आं बरबाय सिनि ngo खाय बंनो सानानि व्यवस्था खाय आबनि बागै नायदि आं कोइनानि मुचुंगु आनि खापांनि रांसांनि तिप्रासा रनो जों महाय केमां बरबाय इनजास्टिस खायगै तंनाय खांके जों खरकसा बासाय आं सालि हायसि BJP खायनाय CPM खायनाय और गोबां मा ब्लेम्स तो मानो आमानि सामुंगिया आमानि नाहार मुंगिया BJP खायनाय रक CPM खाय बरतां फाय आबानि सानानि बु दरकारि हायसि आं एसे तिप्रासा अ हानि बसा ए प्राउड तिप्रासा हायसि ए प्राउड खरकसा अ हानि बसांनि आनि दायित्व आबां खायनायनि बागै एन आं मिया साकसा कारण आं साकसा MDC नि रिप्रेजेंट खायो आं तिप्रासा नि रिप्रेजेंट खायो प्लिज माइन्ड मार्क बाय वर्ड्स हेक गोबां मा बरक सानाय आनो लाइव भिडियो खायो बायसे बाक्सा कमेन्ट्स रथानो तामसा पॉलिटिकल माइलेज नानानि थांजाव खता अरे बाबा जों खरांति साकबो प्रॉब्लेम खरांति साकबो नरक जोंना प्रॉब्लेम ताम खायनाय सादि नसिन बर न संहाके न अत्याचार खायजमा तनसिन हायजा सो आबनि बै किसे काहाम के थिंक वाइसली आमाय हामिया वानसुमानि समय कि माचाय दफानि बै काहाम वानसुबदि दफाबो सुबा जागान हायसि आमनां मेसेज नामचा आमाय बर न गोबां मा तंसिनि सेक्सनाव माहाय बर सो आबनि बागै आं नरनि मीडिया चैनल बिसिंति बा मिया बांग खं साका तो मुनो सिनि बर केबो माहाय अत्याचार खाय तंग ओके सोंमा चुबालायनाय चैनल नि बिसिंति फानंथों जों निजरा सोंथाय खरक बुसक सों नों बाय आं सोंथाय खिग्र खन सुलनायसिनाबा आं मोन सोंथिनो परिस्थिति खलायबायसि सो लेट अस ऑल स्टॉप फादि सोंमा बेव याकारै जों सिनि दफानो कायसा कुचुक्ति साना बायसे सों मावान सुनायसि हमबाय जतन AMC नि कोनो सपोर्ट माने बरकनि कोनो अंक ऑर्डर से करिं कांके बरक लगियो पुलिस प्रशासन तालां माने आबके बरन हति तालां थांगा जस्ट नाइने दि AMC नि पुलिस प्रशासन पानंका खाकी सुमजाक नखाना नेम प्लेट दं बिनि दुबिसि दा नेम प्लेट आं तुनु गिया आं बन्या आं तिनि मेयर दिपं मजुनदर रे माने तंमानि या बाबो थांनि पाखिया ऑब्वियसली थांसिनाय बिनि ब आं जेहतो लेरि थांका आनो ब एकटा टाइम रमानि सो आबनि बागै AMC नि फानंथों AMC नि फानंथों बाट माने इतलां थानाखै आबो जतनै तलांदि तां सिन दफानि बाय सिनि तलां जागबा तां सिनि दफानि सिनि तिप्रासा सिनि माने रुम ख्रबि तां जागबा बंग बरबो तो फालबले आरो खाकसां कॉम्प्लेक्स गाना गिनि जे गोबां मा दुकान दंनाय आ बें खाज जागाबले तां आपनोखौ Swbaijak सो व्हाई ओनली टारगेटेड आवर तिप्रासा पीपल अब जों वाइसे वाइनिया वाइले वाइ सोंनु माने बै सों ताबके टलरेट खायमालि आइसि एन AMC नि तरफ थेके तुमुनो माहायनो गांगाय AMC डिसाइड खायथों आम केमनो डिस्क्रिमिनेट खायथों के जाति तिप्रासां थं वानजि बसनिन थं जतन खायदि इंगे सों कुनु याता AMC तरफ थे खायजागो सो सों रिलैक्स के तंनाय किंतु बरले तामनि बैसिनि ओनली तिप्रासा टारगेट खायबा एन नरनो सारि तुमुनो खना आनि जम्पुइ जला आमसायाबो उदयपुरनि गोबां मा वानजि बसनि थाइ बानिया खायो खना तिनि जुदिनो मानि बखगरि खाङा तामलायनाय उनिसा सिन दाङा फायलायनाय ब्ले मानदे आनो तिनि गोबां मा फन खाय दं सिनि गोबां मा लिडार्स र जों भिडिअ बन्द खायसिनदा खय बन्द खायसिनदा राम आश्रमबारि बन्द खायसिनदा गोबां मा फन खायब्ले दालागो जों बन्द खायसिनदा दानि फन खायब्ले एन बन्द खायलायके आम हायतमु नों थांगा तामलायनाय सो आबनि बागै मत आबो स्पेशली द पुलिस एडमिनिस्ट्रेशन म काहाम गनायना निंथों एन मनो ट्रू जस्टिस लानथों एन तुमु ट्रू जस्टिस रिमानि हांगाय बसकांगो माने हामिया पानङै थांमानो हायसि कारण जों बहुत सयज खायया बहुत नायसिन लाखिया बहुत नुखा सो आ सयज बो कासे लिमिटेड कासे लिमिट दं लिमिटनि बायराङै थांखाय केबो सयज पेमेन्ट एन तुमुनो AMC तरफ थि कम हायनि हांगाय आं AMC ने कयनाय केबनो डिस्क्रिमिनेट खाययाबै तिप्रासानि पंथं मानजि बसनथं रसनानि हायसि रसना हांगाय खरकसा दफानि चिंता रसा
Tabu sudara FIR khake no phone tab rum jakha no bo sudara nasingnai ang romza kharomje abato seme ko tobeke police romia khone simino kok salakena khnawo eniben je a victim a saksangna sokol mafia no mian chin rukuna changlajang khnawo and SP by kok salaka SDP by kok salaka and bongna kongsa by time frame manner in the sense 48 to 78 hours jesek dati mansa case register mo kai somoy nango abo sungje satei mi muikaboma sawnai khanano marom nei buibak sawnai abo kai sengya taboni BNSS law ni bisingtei abo kaisa time frame ni bisingtei borok tini romnai abo already ang fightingno SP kok salaijak borok saw complaint bising ramani bisingtei sung jotesto 100% nainai and nobo nainai tangai hindi jeng tabuk ni Tiprasa Gen 0 norjotona sibo nang ang sung sup tangke mo sabing naije nongnai so aboni bagai sung pongnani kok kri mahairong no pokoi ta thangni haisi pongnani ji jinis ya mahairong sung je dina unglayo adina simi sung thitung la khengya karon kubikok sana thangkai o hani buindo khon borok suna semano Tiprasa je kono chirikha ka hangkai sapta kaisen bisingono chirikha abon poi siringu karon Tiprasa thirok tuini thama kanu borok sibo haisi abon bai o thuino सबसे थ्री तुंगरिन तोंडी हाइसी ता पोक दे हाइसी पोंगनानि जिनिस या मो काइसा सबसे बखाव मारि खे मा तने आमया मेसेज नामचो सं थानचा मा तनाय दफान बे कोंग मा सानाय आरो तै कोनो लीडर्स कतर करी आरो तै कोनो मिनिस्टर करी किन्तु दफा फर्स्ट आबनो सं वानसुगै बसका मा वानाय